खुलुमबाय दुलाराय बिटिआर हालामनि रायजो राजाफोर लोगोसे आरो बे बिटिआर हालामनि गोरों गोरा गेदेमा नोंथांमोननिसिम जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि जानानै आं नोंथांमोनखौ गिबि गिबिसिनाव खुलुमनाय थाबाय। दा नैबे समाव एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना मोनसे हरखाब प्रेस मिट लानो गोनां जादों आरो बे लानो गोनां जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय समबार मोनाबिलि समाव 2 तारिख अक्ट'खालि हरखाब जों मोनसे प्रेस मिट नुनो मोनदों आरो बे प्रेस मिटआव जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौबो मुं लाफानायखौ खोनादों। बिनिफ्राय जों बेखौनो क्लियारिफिकेसन होनो थाखाय ओंखारदों। दा बाथ्राया जाहैबाय उदालगुरि समस्तिनि सिङाव दा बिजाथिखौ लानानै एसे गुरलाय गुजाय नांलाय खमलाय सृष्टि जानाय बायदिखौ जों नुदों आरो बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौबो मुं खारिफानाय खोनानायखौ जों एसे गोसोआव मोनदों। उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्सआ बेयाव बाहागो गैया आरो बेयाव मालाबाबो बाहागो लानाय नङा। उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्सआ पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया आरो बिनिखाय सोरनोबा टिकेट होनांगौ सोरनोबा टिकेट होनाङा सोरखौबा गोजौआव दैखांहरनानै सोरखौबा गाहायाव बोख्लायबोनांगौ बे जोंनि जोङो बे पलिटिकेलाव जोंहा जेबो इनभल्भ गैया। बेहाय उदालगुरि एक्स भलन्टियार फर्सआ पलिटिकेलजों जेबो सोमोन्दोआनो गैया आरो सोरनोबा टिकेट होनाय होयैया बे मालाय पार्टिनिसो खोथा बेयो बिपिएफ हान्जानिसो खोथा सोरखौबा दिखाङो सोरखौबा बोख्लायो सोरनोबा टिकेट होयो सोरनोबा टिकेट होआ बेयो हान्जानिसो खोथा हाइकमान्डआ जि खालामो माने बिसोरनिसो खोथा बेयाव जोंहा जेबो सोमोन्दो गैया। बेनिखाय जोंखौ बे इनभल्भ खालामनायखौ जोङो क्लियारिफिकेसन होदों जों बेयाव मालाबाबो बाहागो लायाखै आरो बाहागो लानायबो नङा उनावबो जों बाहागो लानाय नङा। खिन्थु सोरबा सुबुङा हान्जानि टिकेट लानानै बर' समाजनि मोजांनि थाखाय मावनो ओंखारनायाव बर'नि जौगानायखौ मावनो ओंखारनायाव जातिनि जौगानायखौ मावनो ओंखारनायाव जों बेखौ देरहाहोनायाव जों बाहागो लागोन आरो बेखौ देरहाहोनायाव जों मैखोम नांफानानै जों बाहागो लागोन। खिन्थु आं दिनै बेखौनो बुंनो थांदों एक्स भलन्टियार फर्सखौ मुं लाफानायखौ जों बारा मोजां मोनाखै। बेनिखायनो आं क्लियारिफिकेसन होगोन जे जों बेयाव इनभल्भ गैया। जों बेयाव मालाबाबो इनभल्भ जानाय नङा आं बेखौ गले गले बुंगोन रोजा रोजा बुंबाय थागोन बे जोंनाव पलिटिकेलि जोंहा जेबो इनभल्भ गैया आं बेखिनिखौनो फंनैसो बुंनानै